गोदान माबा सोलोंनो मोनदों आरो गियान बेनो आरो जों बिराद मोजां मोनदों कम्पासखौ। थेंक इउ প্ৰত্যেকটো চেপ্টাৰৰ পৰা এজন এজন লিখি থাকিব। আমি প্ৰত্যেকটো চেপ্টাৰৰ পৰা যদি বেয়া লাগিছে এইটো কওক, আপুনি মন খুলি ক'ব পাৰে না, আমি আগতেও কৈছোঁ ফিডবেক মনত আহিব সেইটো ক'ব। अच्छा, एक ग्रुप कब तक रेडी होते रहेगा, हम दूसरा ग्रुप को पहले सुनेंगे। हमारे ये पीछे कन्वर्जन कोई दियो मोजां मोनदों आरो दिनै बे फैनायखौ फैयामोनब्ला बिराद लस जागौमोन बेखौ मोनदांदों आरो ओमफ्राय जेन'बा जोंथ' जेन'बा ट्रेनिं बायदि मोनबाय जों जास्ट ट्रेनिं होदों आरो जों जेरै जों ट्रेनिं मोनदों थिग बिदिनो जोंनि गामियाव सोरबा मादै आब' आनै बिहामजोफोर बेफोरबायदि सोब मानसियानो जोंबायदि बेफोरबायदि खोथाखौ जुदि मिथियोमोनब्ला हयथ' गामियाव साबसिन गोजोननाया फैगौ खोमा आं बेबायदि सानो आरो दा जोंल'सो मिथिबाय नङा होमबा गामियावथ' बहुद मानसि थायोना बिसोरथ' खोनाजोबाखै बे खोथाखौ मिथिजोबाखै गोसोआव सोरखौबा मैला साननाय हिंसा खालामनाय सोरखौबा नारखेनाय सोरखौबा नायनो हायै बेफोरबायदि मानसियाथ' गामियाव थाया नङा थायो नङा होमबा दा साफ्रोमबो जुदि जों जेरै खोनासंनो मोनदों बेफोरबायदि खोथाखौ जुदि खोनाजोबोमोनब्ला हयथ' गामियाव साबसिन गोजोननाय अनलायनाया थासिनगौमोन खोमा होननानै आं सानो आरो